एगेन्स्टआ मसननि जाना बुंनो सानदों बियो माब्लाबाबो जानो हाया सासे हिनजावा सोरबा न'खर जौगानो माबा जौगाहोनो मैखोम बिफाव लानो हागोन नामा लानो हायो सोरबा डाउनसो खालामगोन डाउन हौवाफ्रा खानाय सिनायाव बेसेबां बायो 50 थाखा हिनजावफ्रा खानाय बोनायाव मा बायो 4000 5000 बे मोनसे जौगानाय खालामनायसो बे मोनसे जौगानाय हिनजावफोरखौ सोङोसो आं न'खर दंस' खालामग्रा फैसै हाबा जाफैसै मास मोनथाम थानोसै ओमफ्राय न'खरखौ खारलांफिनसै आरो बेबो सोरजों खारलाङो सेंग्राफोरजोंसो गावखौ क्लास 9 फार्स्ट इयार सेकेन्ड इयार होननानै फरायसेबो थगायनानै गोजा बुरिरि जेबो गैया बे सासे मोनसे हिनजावा जौगानाय लाबोनो हादों नामा हादों सोरबा हादों होनो हागोन सोरबा प्रुफ हिनजावफ्रा सोरबा जौगानाय लाफेरो नामा माखौथ' बुंदों सिखा गोदाना दानथाम हिनजाव गोदाना सानथाम आरो नोंसोर हिनजावफोरखौ गोग्गो न'खर जौगानायाव मैखोम बिफाव लायो होनदोंना नोंसोर थगायजादों होनबा माखौथ' बुंदों हिनजावफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हाया नालाय हिनजावफोरखौ मा सानगोनलाय एसे गोथौ मेलेमनि सानग्रा मा खस्थ' ओरैनो सानलाबायनानै जागोन नामा बे एसे माइन्डखौ एसे बाहायनांगौब्रा जाम्बाफोरलाय दानि बुंलांदों माबा दख'ना दानो गामसा दानो आंनो दानो लाबोलाय दानानै देखायनां दाबो देखायनां दाबो दानानै सोरबा रोङा जाफेर नामा हौवाफ्रासो बांसिन रोङो Allah. Nada गोनांफ्रा बोदों थाखा गैयैफ्रा थादों दा मानो बिदि बुंलाबायनांगौ हामानो बिदि बुङो आरो मा बुंदों बियो हिनजावफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हाया मोदायानो मानो हमनो हाया जानो मोदाया हमनो हाखायो मानसियासो हमनो हाया दा गोदाव सोराव खोथा मोदाया मानो हमनो हाया जानांगौ मानसियासो हमनो हाया मोदाया हमनो हायो इसोराबो हमनो हायो इसोरासो सोरजिदों मानसिखौ बेनो हमनो हायाबा बोरै जानांगौ आरो मा बुंबावदों बियो हिनजाव माहारिफ्रालाय न'खर जौगानायाव बिफाव लायोब्रा आरो फंबाया बुंबावदों मा हिनजावफोरखौ फोथायजाया आरो हाबा दाला नोंसो जानांगौ हाबा लाया जानांगौ होनबानो हाबाखौनो दालालै हिनजावखौनो जाला नोंहा न'खर संसार गैया नामा नों न'खर संसार जागोनथ' देरगोन लावगोन इडुकेटेड जागोन इडुकेटेड हिनजावखौ नागिरगोन नोङो जाम्बा जाम्बि बे जाम्बि हिनजावफोरखौ नागिरा ना खामानि रोङै ओमफ्राय बिदिनो बे लेखा रोङै बिदिखौनो नागिरा ना गावसो साबसिनखौ नागिरगोन बे गोजोन्थों गिस्टिक जायो गावसिनि बाथ्राजों गोरोबैनिखायनो बेखौ दुखु होनो फर्मुला बाहायलायबाय बिसोरो गाव हिनजाव जानानै लाजिनांगौनो मा लाजिनायनि खोथा बे जाखाथाराखै गावसिना बाथ्रायानो बिदिजों बोरै जानांगौ दा अहायबा मेला अहायबा मा होनो फुजा मेला बायदिसिनाव थाङोना हाबा जाखानाय हिनजावानो आरोखि आरो आइजोआ माने फिसायना मबाइल बिबाय आरो बिदिनो 36,000 बिदिनो 45,000सोनि मबाइल बिबाय ओमफ्राय मा गानदों मिथिगौ लंपेन्ट गानबाय गस्ला सार गानबाय स्पर्टिं सिङाव गानबाय ओमफ्राय फिसायखौ उन लाबाय आरो फिफा एसे उनाव था आं एसे सेल्फि लानो नैबे गेटआव ओमफ्राय नानिखौ बामबाया गोमालाबायगोन ओमफ्राय गोमाजानो गिबाय आरो ओमफ्राय दाना फैफाबाय र' फाग्लानोबो नुदों आं हारसिङै खेबजानानै एसे फेसबुकआव होनि बेनोलायनो आइजो माहारिया मैखोमै बिफाव लायो आइजो माहारिया मा होनदों न'खर जौगानायाव मैखोमै बिफाव लायो मैखोमै जुदि बिफाव लायोमोनबा बेबायदि जानाय नङामोन ना फिसायखौ लाजिनांगौसोमोन बियो गावनि खाफालावदि मा दं गावहा दि बर' ना हारसा ना नेपालि